बिथांमोना खोथा होदों बिटिआर सुक्तिखौ जों मावफुंगोन आरो बेनिफ्राय सिमा बारायगोन सानजाहा आरो गासिबो दफा एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसनखौ लानानै मुंख्लं नखरफोरनि मदद होनायखौ लानानै इउनिभार्सिटि गायसननायखौ लानानै गासिखौबो मावफुंनायनि मोनसे समायखिरा लादों एसेबां समायखिरा लादोंबा जिहेतु बिपिएफआ जों मावा होनना बुंखाबायबा दा खनसे रायजो राजाफ्रा मावफुंनो हायो बिथांमोननि आखायावनो जों बिबानखौ गथायनांगौ मावफुंनो हायाबा जों बिथांमोनखौबो बिदाय होनांगौ जोंखौबो बिदाय होनांगौ बयखौबो बिदाय नैबे समाव जों बेफोर गासिबो मोनसे डिजाइन मोनसे थांनाय सानथामसोनि सिगां ना बिपिएफ रावबो बिसोरनि नामखौ लाला खालि इउपिपिएल दा दिनै बिसोरो नांलायनायनि थाखाय बिजेपि बिपिएफनि नामा दिनै बयजोंबो मख'जादों दा बेनि गेजेरजों बिसोर रायजोफोरनि गेजेराव गावसोरनि बाथ्राफोरखौ फोसावनायनि खाबु लादों आरोखि बिसोरथ' दाबो चन्दन ब्रह्मआ बिजेपिनि कमलारानी ब्रह्मआ मन्त्रि रिहन दैमारिया मन्त्रि एसेबांनो गाज्रि जालाय बिथांमोना मन्त्रिखौबो गारनांगौ नाथाय बिसोरथ' एलायन्सआवनो दं लोगोसे बिसोरो दुर्नितिनि खोथा बुंदों जों बुंनो समायो नाथाय बिजेपिआ गभर्नमेन्टआव थानानै एलायन्स गभर्नमेन्ट सालायनानै इउपिपिएलनि प्रिपारेसना जोब्बाय अलरेडि रायजो राजाफ्रा भट होनोबो रेडिसै आरो 12 तारिखनि काउन्टिंनि उनावहाय इउपिपिएलनि जे गभर्नमेन्ट जागोन बे फ्राय रोखा आरो बावहाय जिहेतु टंलायाव दिनै मास रेलि जादों एन्टनि बसुमतारी दावबायसा बर' आरो जोंहा माने कृष्णगिरि आरो जोंहा दिलीप बर' बाबुल बसुमतारी बिसोर गसंदों बाहाय दा बिथांमोनाबो दिनैनि बे सुबुं गमानि दारै देखायदों जे बेसेबां गोहोगोरा थांनाय साननैसो सिगां बिजेपिनिबो रेलि जालांदोंमोन बाहाय नाथाय बेफोर गासिबो रेलिफ्रा गासिबो मोले जाजोब्बाय दिनैनि रेलिजों थ' बाहायबो जों देरहाजोबगोन बाहाय बिजेपिआबो देरहाया जेसेबांखि बिसोरो माने दल दामा मानो आरो बिपिएफआथ' गैखालानो देरहानाय नङा आरो गण सुरक्षा पार्टि बा गुबुन गुबुन हान्जाफोरनि बाहाय जेबो रल गैला जेबो प्रभाबबो गैला दा रायजो राजाफ्रा सोलायनायनि थाखाय भट होनो थांखि लाबायबा जों सोरबा मानसिनि मोखां नायनानै भट होनांगौनि खोथा गैया मोजां मोजां खोथाफोरखौ खोनानानै भट होनांगौनिबो खोथा गैया बबेबा सावगारिया नायनो मोजां बेखौनो नायनानैबो भट होनांगौनि खोथा गैया अन्तरनिफ्राय बुजिनांगोन सोलायनाया मानो नांगौ 17 बोसोराव एनडिएफबि समस्या जोबनांगौमोन बिपिएफआ मावनो हायाखिसै बिसोरनो गोबां सुजुग होनाय जादोंमोन मावनो हायाखिसै दुर्निति जाबाय न' बां राननाय गोरिबफोरनो थाखा राननाय बोराय बुरि पेन्सन रान्दि पेन्सनफ्रावबो दुर्निति जाबाय होबथानो हायाखिसै आरो बेनिफ्राय लामा दालां बायदिसिना उदालगुरि जिल्लायाव सिं ओनसोलाव हाबोबा दिनै दाबो बे डेभेलपमेन्टखौ नुनो मोना दा जोङो मोनसे बिराद गिदिर खामानि मावनाय जाहैबाय एबसुआ एनडिएफबिनि दैदेननायाव जे एनडिएफबिनि 35 बोसोरनि गोजाम हाथियार दावहाया दिनै जोबनानै मोनसे गोजोननि लामायाव फैदों गाबोन जुदि बे सुक्तिखौ मावफुंनो हायाबा इउपिपिएलखौबो रायजो राजाया नेवसिगारगोन आरो नेवसिनांगौ जुदि मावफुंनो हायाबा नाथाय मावफुंनोथ' खाबु होनांगोन नङा होमबा दा ओंखायनो दिनै एबार रायजो राजाया बे गोनांथिखौ बुजिनानैनो भट होनांगौ आरो आं गुबुनखौ रायनांगौ गैया आरो आजिखालि गोदान जुगाव गोदान गणतन्त्रआव मानसिफोरखौ मुं सुयै गाज्रि रायनानै राजनिति खालामनायखौ जों लाबोनांगौ ससियेल मिडियाफ्राव एखेबारे खोनासंथावै रावफोर बाहायनानै रायनाय व्यक्ति आक्रमण बेफोर जोंनि समाजखौ नस्थ' खालामगासिनो दं इलेक्सन होननाय जिनिसा समाज दानायनि मोनसे जोबथा गान्थि नङा बेयो गोबां गान्थिनि गेजेराव मोनसे जे दिनैनो जोबनानैबो थाङाखै गाबोन जों ज'नो आखाइ हमलायफिननांगोन थ' ओंखायनो जोङो दिनैनो जोबथा होननानै गासैबो लामाखौ बन्द' खालामनाया थिग नङा मावनो थाखाय ओंखारदों गबिन्द दुर्नितिनि खोथाखौ बुंनानैल' होनायावनो जोबा जुदि दंमारोब्ला बिसोर जुदि बेखौ थारैनो बुंमारदोंब्ला एक्सन लानांगौ बिसोरो खोथा बुंनायजों जाया ओंखायनो बिसोरनि गेजेराव मा जादों मा जाया जों मिथिया नाथाय बेबायदि बिसोरनि नांलाय खमलायजों इउपिपिएलआ जेबो लाभबो जाया लसबो जाया खारन इउपिपिएलआ हारसिं
বছর বিজেপিयाव थांनाया मा हाग्रामा महिलानि नेतृत्वत सोरनिबा थांनाय फैनायाव माबाफोर खहा जायो जाया जोंहा जेबो बुंनांगौ एक गैया। बेबायदि सरकार मेला दखल धरिनाय थांबाय आन्दलनकारि BPF ग्रुपखौबो सरकारे सोमावसारनायखौबो नागारनो बुतरता गोबां बुतरे मानसिया हानजा लंघन सालायदों करिनाय हानजा আজি सोमावसारनायाथ' কত थैनानै দেশতে थाङाखै দুর্নীতি आरो করে बेथ' आरो बिपिएफनिफ्राय बिजेपियावसो थांदों চাকরির ক্ষেত্রতে इउपिपिएलआथ' बुंनांगौ मा दं नाथाय নিবনুৱাৰ बुंनांगौआ সমস্যার बेल'नो ক্ষেত্রতে बिश्वजित आरो इमानुवेल मोना जिहेतु मोनसे जातीयता আইওয়াই ঘৰৰ সমস্যার ক্ষেত্রতে धाराजों फैनानै राजनितिखौ সকলো खालामदों ক্ষেত্রতে তেখেতে मोनसे राष्ट्रीय दलाव थांनायनि आगोल बहुतबार सानोमोनबा मोजां গতিকে खारन बेयाव थांनानै बियो जेसेबां এইটো এটা गावनि উপযুক্ত हारिनि थाखाय সময় खामानि मावनो हाया बियो তার প্রত্যুত্তর राष्ट्रीय ছাত্র बे खामानि অকল मावनो জনগণই যে एबा बिजेपिनि हाइकमान्डआ বসবাস করা জনগণই যে हाग्रामा ओंखायनो महिलानि बिथांमोननि बे नेतृत्বাধীন बिजेपियाव हाबनाय BPF सरकारक इउपिपिएलआ जेबो सिन्थाबो खालामा नाथाय आं তেওঁলোকৰ बेक्तिगतभाबै অন্তৰৰ পৰা ওলাই পৰিছে बिथांमोनखौ लोगो मोनबोनाय हिसाबै बिदि আজিৰ डिसिसन তাৰিখত लानायनि आगोलनो बिथांमोना এই आरोबाव নেদেখা सानबावो শক্তি साबसिन जायो আমি যে